हेल' लोगोफोर हरनि दा 11ता साराय 11ता बाजिदों आरोना माने उन्दुनो हायाखै दिनै ओरैबायदि अखा बापरे बा अखाया ओरैबायदि अखा नै बिसनाया सेरदों थिङा माने साथिं नैया सेरदो आरोना सेरनानै उन्दुनोनो हायाखै नै मख्रा दोनलायदों दैयानो नै बिसना हादारफोरा बेफोरो सिजोबबाय आरोना नैफोरो सिजोंबाय बिसना हादोरफोरा सिजोंबाय आरोना ओमफ्राय आरो गान्दुबो सिददावबाय दोङो आरो ओंखायनो आं दा जना दोंबाय थायो आरो मा खालामनो जाहा कुटुवा ओइथिं उन्दुदों आरो एनै कुटुलालाय उन्दुना दोङो ओमफ्राय लाइटबो गैया अखाबो हादों अखा हाबाबो जेनेबा गरमबो मोनदों आरोना एसे लाइटबो गैया इनभारटारखौबो आरो लगायनो हाया एसेबां फेनखौ मानो होनबा लाइटआ दरकारि नालाय फेना गैयाबाबो थानो हायो लाइटआ गैयाबा खोमसि सि थानो हाया ओंखायनो फेनखौ लगायाखै आरो थेवबो बिदिनो जना दोंबाय थायो आरो आंना ओमफ्राय नै मगखौ लाना दोंबाय थायो आरो आंना सेरजोब्बाय नै गासै ओइ दख'नाखौसो बना लाबाय आरोना नैयाव सिजोंबाय आरो सायाव माने गान्दुवा मोनसे सिबाय आरोना गद्रेजाव थेङा दोनदों आङो सिनायखाय नै गांसेयाबो आरो अखायाबो गिलु बालु एसे हाथारबाय आरोना माने गालाबो मुलाबो मोनानिफ्रायनो ओरैबायदि हाखाबाय आरोना माने मोनानिफ्रायनो सेरबायदों आरो सेरै सेरै माने मोनायावनो सेरदोंमोन आरोना माने रुमाव हाबफैयाखैना गम मोनाखै आरो आंना माने गान्दुआ सिना थाजोब्बाय होननानै उनाव उन्दुनायावसो आरो मा मोखाङाव मा दै हाबफैबाय थादों नंदों आरो मा दै सिददावबाय दं आङो नंदोंमोन आरोना नाय मालाय साथिनि बारायसो नै जिफोराबो रानथाराखै फारान दोनदो नै फेनाव रानना थायोना हराव ओंखायनो बिदि सेराव लाफैना दोनदोंमोन आरोना लाइटआनो गैया दा रुम गंसेयाव माने एसेबां जागा दोङो नै एसेबां जागा दोङो माथिं जागा दोङो बेफोरथिं सेरनो हायाखै आरो माने नै आंनि एकदम जखा आंनि खरसनि खाथियावसो माने सेरखादो आरोना थ' लोगोफोर नेयै हरनि 12ता बाजिबाय अखायाबो गारला आंना दैयाबो नै गबाय थाबाय नेनोसै दसेबाव आरो नेनानै उन्दुनोसै आरो नङाबा बि दै गनायखौनो बेसे नेबाय थानो आरोना नङाबा दा लोगोफोर नेयै हरनि 12:30 जाबाय मालायफोरा उथिनो जाजोबसिगोन आरोना उन्दुनोसै आंबो नेला बे अखाया नेगाखाया दिनै बाबो इमान हाथारबाय आयु गिलु बालुनो एसे हाथारोना नेला आरो आंबो उन्दुनोसै बेयावनो ओइ साइडथिं कुटुनिथिं जिंथिं बाङाय एसे नारना हरनानै बिथिं उन्दुनोसै आरो नङाबा उन्दुनायानो पुरा जानाय नङा हरनि 12:30 उन्दुनोसै आरो थ' लोगोफोर थायै हरनि 1ता बाजिबाय आरोना माने थारला आरो उन्दुनोसै आं हाला उन्दुनो ओंखारजोब्बाय नै गिबियावनो थाथोंसै बिथिं जिंथिं गुदुंखौ नासथाबनानै बिथिं उन्दुनोसै आरो उन्दुनोबो ओंखारसोबाय आं बिराद अखायाबो गाला लोगोफोर नै सोरांलायलांबाय अखायानो दाबो गाया बापरे बाप दा लोगोफोर हरसेया माने बिदिनो थांबाय एकदम माने मायबा थांनाय बायदि मोनबाय आरोना हरसेया थाबनो उन्दुलाङासै आरो 2तासोआव लासे ओरैनोथ' माने दैया एसेबांबो बांद्राय गोलैयाखै आरोना सेराखै माने एसेबांबो सेराखै माने बे टक बिदि गोलैबाय थानायानो माने खामायाव हाबबाय थायो नालाय माने एकदम आंनि उरुनायनि खर' खाथियावनो नालाय दै बिदि मग दोननाया माने टक आवाजा हाबबाय थायो आरोना ओंखायनो माने सुखुवाखै आरो उन्दुनो बोरैबा सारि मोनखांबाय थादों आरोना माने बिदिनो आरो उरुलाङो आरो बिदिनो दैया खबद'आ फैयो ओमफ्राय आरो हराव उन्दुलांनाय समाव खानायाव माने बिदिसो फैना थालायबाय आरो खानाया हराव आदा सिजोबना थाबाय आरोना ओमफ्राय नै दिनै आरो दमासिबोखा नालाय दिनै दमासिना ओंखायनो थाबनो फुङावनो दुगैबाय लोगैनानै संनानैबो जाखांनानै ओमफ्राय आरो नै दा दसे उन्दुलायनोसै आरो मानो होनबा एसे मेगन मोदै मोनदों आरो ना हराव बोरैबा माने
दुखु मोनलायदों आरो बोरैबा गामा गामा मोनलायदों हराव इथिं लाइटबो गैया खोमसिसेयाव आं गियो आरो ना माने बोरायाबो गैया नालाय ओंखायनो खोमसियाव एसे गियोबो आरो उन्दुनो इथिं लाइटबो गैया नालाय ओमफ्राय आरो मबाइलनि टर्चखौबो लगायना दोननोबो गिनाय मोनो मानो होनबा सारअन्थाइबो गावबाय दोङो ना ओंखायनो आरो ना एकदम माने महा जारला जादों आरो हराव आंना दै सेरनायालाय माने एसेबांबो सेराखै आरो ना माने अखाया एसे खम जादोंमोन नालाय बे समाव ओमफ्राय माबा मा होनना बुङो थिङाव माने जिथु थिं दोनाय समाव जिथु नट लगायोना बे नटआ माने लगायनाय एसे मोजां जायाखैनो आरो ना बिथिंनो माने दैया सेरदोनो थ' फाहामबासो दाथ' आरो अखा बोथोराव उथिनोबो हाया आरो ना नायनोसै आरो दिनै बेलासे मा जायो अखायाबो गानो रोंला अखायाथ' बोथोराथ' ओरैनो अखा बोथोर फैबाथ' माने मोजां माने ना मोनजायो खांख्राइ मोनजायो गांजेमा मोनजायो आरो ना खिन्थु आं हरावनो सानखांबाय थादों आरो ना आङो बिदि एसे बाइक गोलैनायखौनो एसेबां खस्थ' मोनदों मालायफोरनियाथ' बेसे माने बिदि सेरदो सोरनाबा बेसेबां खस्थ' जादों होननानै जोंनाथ' बारा जेबो गैया देसनाय जेबो गैया सासननायबो गैया माबो गैया ओरैनो टप टप बिदि गोलैदो आरो ना थ' बेखौनो एसे खस्थ' मोनदो हरसेनि आंनि परिस्थितिखौ माबायदि जादोंमोन देखायबाय आरो ना नोंथांमोननो थ' दसे उन्दुना थानायनि दा ना नायनो थांगोन माने इयाव लामायाव ना जासोदों नालाय मानसिफोरा ना नायनो थांगोन आरो बिराद माने गाज्रि आंनो परिस्थितिबो जाना दङ आरो मैया आरो गोग्लैबायबो आरो सेथ्लायावनो गोग्लैदो आरो ना गोग्लैनानै माने एकदम जसुमखादो आरो एसे मानसिया मटि जाबाय नालाय जसुमनायाव माने सिंखौ एसे बाङाय सानाय बायदि मोनदों आरो ना जानजायखौ बाय लदमि जाबाय नालाय मानसिया लोदोदोनो मानसिफोरा बुंबाय थादों आंखौ न'आव फैनानैसो लोदोदो जादों होननानै न'आव फैनाय नङा ओजानिफ्रायनो जाखाना फैदो माने आं दिनाव बोथिथाम जायो बापरे बोथिथाम जाबाथ' मानसिया लोदोदो जाखागोनखा न' लोगोफोर भिडिअखौ एसेनो फोजोबनोसै थेंक इउ बयखौबो